मारै मोनदों? मोजां बाजैयालाय? So first of all, happy Maid Lab, dear brother, extra YouTuber. तो बहुत थांना लोगफ्रां आसा थाबाय माने आं खामानिया दासो जोबदो आरो ना गवाटियाव दङ लोगफ्रां माने ओरैबायदि बिजि खामानिमोन तो खामानिया दासो जोबदो आरो ना तो बेनिखाय आरो हाबा जालांबाय तो आरो बहुत गोजान कार्बिआंलं तो बेनिखाय दिनै आं थांनाय जाला आरो ना तो हाबायानो जाखांबाय आरो बोरै थांनाय लोगोफोरना तो बहुत आफसुस थाबाय तो Happy Married Lab लोगो माने बहुत मोजां नाङो आं जोंनि पार्सनेलि जोंनि एक्सट्रा इउटुबर ब्रादारखौ माने बहुत केयारफुल ब्रादार आरो जोंनिया बहुत माने बेस्ट मा होनगोन दा तो दायो आं देखायगोन जोंनिया ब्रादारनि हाबानि माखौ माने हाबाया बोरै जालांखो दङ एखानैसो लोगो तो बिसोर फुटेज हरगोन आङो तो फुटेजखौ आं देखायगोन आरो ना अके तो दायो आं दंबाय लोगोफोर KFC गुवाहाटी जु रोड तो जोंनिया जों दङ नै जोंनिया टेन्टे बिदिया खालि लस खालामो दा खामानि जोबनाय हिसाबै तो दायो जों बिदिनो जालांसै होनना सानदों आरो ना नै नैबे जाबाय KFC गुवाहाटी चानमारि तो तो दाखालि आं बुंदों जे लोगोफोर माने 1K कमेन्ट खालामासो आङो बुङोमोन मुनुआ सोर जायो आंनि होननानै तो नोंथांमोना 1K हायासै आरो ना 300 400 सामथिं 300 400 जाबाय कमेन्टआ तो तो बे मोनसे सिक्रेट फ्रायानो बुंदों गार्लफ्रेन्ड खिन्थु गार्लफ्रेन्ड नङा खिन्थु आं बे बाथ्राखौ दानो खोन्थाया दे माने नोंथांमोना जेब्लासिम 1K कमेन्ट खालामो होनबासो आं बिनि राइसजों खिथागोन नै जोंनिया रायख' बिया जागासिनो जोंनिया महरा एसे मिलायोना गुल गुलनो ना मिलाया नै जाजोब्बाय हासिंसो मोनथाम रायख' आंनो जाजोबा आंखौ जाहोनो होगासिनो आं भिडिअ बनायबाय जाजोब्बाय नै फाल्तु जल्दि हर राइस लोगोफोरनि आं जानो मोनासै नै जाजोब्बाय आयु जिरायख' बे मोनथाम 500 मिथिबायना दामा मोनथाम भिडिअनि गेजेरावनो मोनसे फोसावनाय तो नोंथांमोना आंनि आब' जुरि बर'खौ लाइभ श'नि थाखाय कन्टेक्ट खालामनोबा बैसागुनि थाखाय बैसागो प्रग्रामनि थाखाय आरो ना लाइभ श'नि थाखाय कन्टेक्ट खालामनोबा नियाव गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आं बेनि डिसप्लेखौ देखायगासिनो तो माने जोंहाबो माने फुरा गोख्रोङै जानजिखाफ्रा ओंखारनाय जाबाय आरो दे बैसागुआव माने लाइभ प्रग्राम खालामनो थाखाय आरो ना तो आंबो थांफागोन तो नोंथांमोना सोरबाफोर इन्टारेस्टेड बा गावनि गामि एबा गावनि आनसलिक एबा गावनि जायगायाव जों आब'खौ माने लिंनो इन्टारेस्टेड बा तो कन्टेक्ट खालामबानो जाबाय दे तो आब'नि मोननैसो मेथाइ खननाय माबाखौ प्रग्रामनि भिडिअफोरखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा नै एक्सट्रा ब्रादारनि हाबाया जाबाय होननांसिगोन दिनैनिफ्राय नामा दिनैनिफ्राय गैला नोङो हारसिं बेरायनो मोनला सेस होनांसिगोन नामा मारै मोनदों मोजां बाजैयालाय मोजां मोनदों दा हालासो र' बिराद समायना नुखादोंलै ओरै नै आयौ साफा गोरबोनि डायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं गोजा गाबनि गलाब बिबार अके लोगोफोर दायो आं नै गुवाहाटीनिफ्राय न'आव सफैबाय ओमफ्राय वान्स सेकेन्ड हेपि मेड लाइफ डियार ब्रादार बहुत आफसुस थाबाय आं थांनो मोनासै ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा तो आं दायो दासो सफैखादों आरो ना गुवाहाटीनिफ्राय तो एसे मोखां सुबाय फ्रेस जाबाय आरो ना तो मोनसे बाथ्रा आं लामायाव लोगोफोर वान सेकेन्ड दै आंनि एसे मोजां खालामनो लाखिनै ओमफ्राय लोगोफोर आं लामायाव ओरैबायदि डेन्जार बुस्थु नुबोबाय माने आं लाइफआव सानसेबो नुफेराखै आरो ना आङो फैनायाव माने दा मोनानि लोगोफोर 8टा जाबाय दै जास्ट आं नुनाय समा 6:30 तो 7टा जागोन आरो ना 7टा हमना ला 7टा मोनानि 7टा बेयाव जास्ट मोनाहांदों तो माने ओरैबायदि जिब आरो ना जिब ना जुनार ना भुट बेखौ बुंनो हाला लोगोफोर माने लामायाव ओरैबायदि माने सासे मानसिया रेसिंआव खारनो नागिरबा माने खारनाय बादायनो नागिरबा बोरै नेरे ज'आ होनबा लोगोफोर ना तो बे पजिसनाव मोनसे जिब दङ आरो ना खारनो नागिरनाय बायदि खिन्थु खाराखै दे लामायाव जना दङ जनाय माने खारनो नागिरनाय बायदि खिन्थु बे जिबा मा जिब माने ओरैबायदि डेन्जार माने ओरैबायदि बुस्थु माने सेसाबो नङा सैमाबो नङा मावजिबो नङा आथिङा खिन्थु फिसा फिसा बिसिबाल' आथिङा ओमफ्राय खर' एसे गिदिर आरो ना टाक्ला क्ला बे टाइपनि खर'आ मा जिब जागोन बेयो आं सानदों उनाव सानै मोनबाय जे बे बान्दर फिसाबो जानो हानाय मोख्रा फिसा दै मोख्रा फिसाजों एसे रिलेटेड आरो ना बुस्थुआ आनसिन आरो ना सानसेबो माने डिसकभार जायो जिब तो बिदि मोनसे जिब नुना फैदों आं आसरित लाइफआव आरो ना ओमफ्राय खारखायाखै दै खिन्थु उनथिं नाहरफिननायाव खिन्थु गैया आरो ना माने बाइक लाइटबो गैया नालाय नुवाखैबो जानो हागौ तो नुवासै आरो नायफिनदों आं खिन्थु नायफिननाय लोगो लोगो गैया जिबा तो बे हिसाबै नोंथांमोना मा सानगोन बे बुस्थुखौ
माने ओरैबायदि आनसिन बुस्थु टाक्ला माने सानस्लास्लाबो जेगुया एसे गोजाबो आथिं उनथि फिसा फिसा माने जग्रब माने बुंनो हाला देनजा गिथावना बुस्थु ओमफ्राय आङो आंनि लोगोफोरनि साखाथि ओंखारजोब्बाय साखाथि बोरैबा गिनाय नांदोंलै थ' बेफोरबायदि आं मोननै बुस्थु नुदों लाइफआव बेलेग माने खफ ना बारना माने एसे इउनिक नर्मेल नङा बुस्थुआ बियो थ' बेखिनियानोसै आंनि नुनायखौ बुंबाय आङो थ' नैजा दोङो जोंहा आफा आंनि ब्लग बनायनाय नायगासिनो आफाया थ' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै कलेज फैबाय दे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' बेखिनियानोसै